खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 मार्च 2025 खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन आरो जेरावबो जाफुंसारनोबो हागौ माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आबोरखौ मोननानै गोसोआव गोजोननाय फैनोबो हागौ समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलोबो बांनो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरजोंबा बाखनाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय हेफाजाब नाथाय लानांनोबो हागौ गोसोनि बोलोआ माबा जाहोनाव लोरबां जानोबो हागौ मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाखनाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोजों बाखनाय जानोबो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना
मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ अब्लाबो नाथाय मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनांनाय खामानिखौ थि समावनो गोरलैनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांथारखौ दिनै मोननोबो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैनो बोनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ गोसोआव बोलो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावलांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ नखराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ नखराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनानै गोसोआव गोजोननाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावलांनाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ सुस्रांनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन आरो बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो
खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोद मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।